अदालगुरि सनायनि NLFB केम्पआव नैथि खेब गायसन सान फालिदों। थांनाय 2020 इं मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथाजों NDFB-खौ डिसबेन्ड खालामनायनि उनाव फिन बर' हारिखौ रैखाथि होनो बर' हारिनि मोनथाय आरो थामोनथानि थाखाय NLFB मुंनि गोदान जांख्रिथायारि आफादा जोनोम मोनदोंमोन। गोजोन गोरोबथा जानायनि माखासे दान उनाव अक्ट'बर दाननि 12 अक्ट'खालि एबा दिनैनि सानाव NLFB आफादा जोनोम मोनदोंमोन। बिनिनो दिनै खुंगा नैथि खेब NLFB आफादनि गायसन सानखौ क'क्राझारजों लोगोसे अदालगुरिनि सनाय केम्पआवबो मेहेरगोनाङै फालिनायखौ नुनो मोननाय जादों। गायसनथाय सान फालिनायजोंनो गोबां माखासे मेहेरगोनां हाबाफारिफोर लाफानायखौबो नुनो मोननाय जादों। नैथि NLFB-नि जोनोम सानाव नुजाथिफैनाय साफ्रोमबो मिडिया कर्मी बिथांमोन साफ्रोमनिसिमबो दिनैनि बे जोनोम सानखौ लोब्बा लानानै जांख्रिथायारि गाहाम लोगोसे दिनैनि बे NLFB-नि जोनोम साननि गेजेरजों बर' रायजो राजा आरो बर' हारिनो NLFB-नि जानानै हारि दानायनि जि सिमां, हारि रैखाथिनि जि सिमां, बे सिमांखौ गोसो गोरबोआव लानानै बर'लेण्ड हालामाव थानाय बर' रायजो राजानिसिम NLFB-नि जाना जांख्रिथायारि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दिनै NLFB-नि नैथि जोनोम साननि गेजेरजों जों हारिनि जि सिमां, बे सिमांखौ लानानै थोंगोरै गोख्रोङै जों सोरखारजों सावरायनो होननानै NLFB-आ जि सावरायबोदों, बे सावरायनायखौ सोरखारा मान सन्मान मान मर्यादाजों जोंखौ सावरायनो थाखाय खाबु होलाङो। जोंनि NLFB-नि जा डिमान्ड्स, बे डिमान्ड्सफोरनि सायाव बिथा खालामनानै पलिटिकेलि NLFB-जों सावरायलाङो। आं बेखौ दिनैनि बे जोनोम साननि गेजेरजों सोरखारखौ खावलायदों। माखासे नोंथांमोननो अनसुंथाइ होनो गोनां सरकारा दासिमबो होनायखौ जों नुनो मोनाखै। बे समाव नोंथांमोना मा खावलायो? दासिम सोरखारा बेबायदि अनसुंथाइ होनायनि जेबो गैथ'वा। जों जेब्ला फैदोंमोन जुलाइ 22 तारिख 2021 दिनै जों बेवहाय थाफैनाया बोसोरसे खावसे जाहांहां। दिनैसिम सोरखारनि तरफनिफ्राय सावरायनायनि मोजां मेसेज गैथ'वा आरो NLFB-खौ जिबायदिहाय लाबोदोंमोन सरकारा सावरायनो थाखाय, बिनि खुनु दासिम जेबो प्रसेस गैथ'वा। जों दाबि खालामो NLFB-नि जि दाबि दावा बेफोरखौ लानानै NLFB-खौ सिजफायार सु एग्रिमेन्टखौ सरकारा जेन थाबैनो खालामना होयो आरो जोंनि सावरायनायनि पलिटिकेलि जि सावरायनांगौ बे सावरायनायखौ थाबैनो सरकारा आवगायलाङो। जों जेब्ला हाग्रायाव दङमोन
अब्ला जोंखौ गोबाङानो खावलायहरदों बर'फोरनि गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामग्रा गणतान्त्रिक आन्दलनकारिफ्राबो जों जे नोंथांमोना सावराया लाफ्लानो बेबायदि हाथियार हमनाया मोजां जायासै नोंथांमोना सावरायफैनांगौ स' बिथांमोननि खावलायनाय लेखायै जोंबो आसा मोनसे लानानै जे सावरायनायानो देरसिनब्ला जों सावरायनो थाखाय आवगायनो नाजानायाबो गाज्रि नङा बेबायदि हिसाबै जों जेब्ला एबसुनि मानासाव एबसुनिफ्राय बर' साहित्य सभा आरो एबसु बिथांमोना मानास आलासि दोनग्रा न'आव सावरायना जोंखौ लिंहरदोंमोन खावलायदोंमोन जों बिथांमोनखौ मान सन्मान होनानै हारिखौ मान सन्मान होनानै बर' रायजो राजानि सायाव फोथायनाय मोनसे लानानै जों आवगायबोदों आरो देरसिन फोथायनायानो बेनो जों जिहेतु बर'नि गोथार मोनसे गौथुम एबसु आरो बर' साहित्य सभा बिथांमोननि खावलायनायावहा जों बिथांमोनखौ फोथायनानै फैदों दिनै निरब बिथांमोना NLA बिदों सावरायनायनि बेलायाव बा सावरायनांगौ होननानै बिथांमोना दिनैसिम फंसेबो बाथ्रा बुङाखै गतिके आं बिथांमोनखौबो खावलायो NLAनि जि प्रब्लेम हारिनि जि प्रब्लेमफोरखौ लानानैसो NLAबो सावरायगोन गतिके बिथांमोना जोंखौ जेरैबायदि खावलायदों आरो जों जेरैबायदि मान सन्मान होनानै फैदों स' बिथांमोना जोंनि सावरायनायखौ NLAनिल' सानालासिनो समस्त बर' हारिनि होननानै जोंजों लोगोसे बा सरकारखौ NLAजों सावरायनांगौआव नारसिननांगौ आं बिथांमोनखौ खावलायदों दा बे समाव नुनो मोनदों BTR एकर्ड जिथु इमप्लिमेन्टेसन बे एकर्ड इमप्लिमेन्ट दासिमबो जाफुंनाय बे समाव नोंथांमोननिफ्राय माबाफोर बुंनाय एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव जों बेखौनो बारे बारे बुंबोबाय थादों जे MOSआव जि दफाफ्रा दं बे दफाफ्रा बबेबा मोनसे मोजां बबेबा गाज्रि जों मोजांखौ लानांगोन गाज्रिखौ जों नागारनांगोन दानख'नायनि बेलायाव आं बेखौनो बुंदों क्लियारै जे जोंनो मोनखानाय जिफोर जोंनि हा मोनखानाय जोंनि जिफोर जायगा बेफोरखौ दानख'नो थाखाय मालाबाबो नाजायिया मोजां मानो होनब्ला जोंनि सिमाखौ मोनखानानै जुदि गाव दानख'नानै लाबावोब्ला जोंहा बेनिसै आरो देरसिन खहा मा जानो हागौ दिनै बारायनायनि बेलायाव जों गोसो होनांगोन गहपुर सिमलगुरिसिम जि बारायनायनि खोथा बुंबाय थादों खिन्थु फारसे जोंहा MOSआव बेसांखिनिखौ जों लिरनानै अफिसियेलि जों बे बारायनायनि सोदोबखौ जों मोननो हायाखै गतिके बारायगोना बेसेबां बारायगोनावबो जों सन्देह दं गतिके जिफोरा बुंबाय थादों सनिपुरा सिमलगुरिसिम बारायनांगौ होननानै बुंबाय थादों जों खावलायो जों बुङो जे इमिडियेट बेखौ सनिपुर हालाम सिमलगुरि जि बारायनाय BTR एग्रिमेन्टनि बाथ्रा बायदियै जों बेखौ थाबैनो बारायनांगौ थाबैनो सिमा थुनांगौ जों बारे बारे खनले 6 मास दं मास मोनथाम दं मास मोनब्रै दं जोङो रायजो राजाखौ थगायनाय बायदि बाथ्रा बुंबाय थायोब्ला जानाय नङा एकर्ड जानायनि 6 मासनि उनाव BTRनि जिफोर दफा BTRनि जिफोर MOS लिरनाय दं गासैबो इमप्लिमेन्ट जानांगौ होननानै नाथाय गैया रावबो नुवाखै गतिके सनिपुरा बारायो बाराया बेखौ
क्लियारै बुंना होनाया मोजां जोंनि दैदेनगिरिफ्रा लाखोमानानै रायजो राजानि गेजेराव खालि गुबुंलेखौल' खालामबाय थायोबा जानाय नङा जों बेखौ खावलायदों हायोब्ला माव हायाब्ला हाया जाया बे बाथ्राखौ क्लियार रायजो राजानो मेसेजखौ होनांगौ जोबथेसालियाव फोरमायदों जि सरकारजों सावरायनो गोनां बे सावरायनो गोनांनि खुनु प्रसेस जायाखै होननानै दा नोंथांमोननिफ्राय आफादनिफ्राय बिदि माबाफोर नारसिननाय जादोंना जायाखै सरकारनिसिम जाहाथे सावरायनाय जायो आरो बे सावरायनाया जुदि लेहेम जाबाय थायोबा गोबाव जायोबा बिनि थांखि बिनि बिथांखि हिसाबै नोंथांमोना आफाद हिसाबै मा बिथांखि लागोन स' सावरायनायाथ' जेबो जाखायाखैयानोसै जों रायजो राजाखौ थगायना मा जानो जों रायजो राजाखौ फोलाना सानबेसे थानो दिनै जुलाइ 22 तारिखआव जोंखौ जेरैबायदि बाथ्रा होनानै लाबोबाय बे बाथ्रा होनाय बायदियै जोङो खालि मोनसेल' खोथाखौ बुंदों जे बिसोर डिजिनेटेड केम्प हिसाबै उदालगुरि मोनसे क'क्राझार मोनसे थाथाव बाखि प्रसेसखौ जों आवगायलांबाय थागोन बेसेबांखिनि बिथांमोना बुंदों खिन्थु जों नुनो मोनबाय दिनै खुनु सावरायनाय गैया खुनु सिजफायार एग्रिमेन्ट गैया जों बेखौ नुनो मोनो गतिके जों फैबाय थानाय दिनाव मा खालामा बे जोंनि साननायाव दङ जों सावरायनायखौनो मस्ट वेलकाम खालामदों सावरायनांगौ समाधान खालामनांगौ जोंनि प्रब्लेमफोरखौ बर'नि प्रब्लेमफोरखौ सुफुंनांगौ जों बुंबाय थादों बिटिआरनि जिफोर दफा बेफोरखौ मावफुंनानै मोजां बिटिआरनि जि दफा मोजां बर'फ्रा एक्सेप्ट खालामनो हानाय जिफोर दफा बेफोरखौ थाबैनो मावफुंनांगौ सिमाया बारायनांगौ आरो जायफोर एक्स एनडिपि दङ जोबथेसालियाव दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं सान्ति सुक्ति होननानै जि सागान होबोबाय बे सागान होनायनि उनाव 100नि खाथियावहा दिनैसिमबो एनडिपिनि लिडार्स गेदार्सफोरा दङ जाय सागानगिरि रन्जन दैमारि दिनै बिथांमोनाबो जोबथेसालियाव बावसोमगासिनो दा दिनैसिम हारिनि थाखाय गतिके जोंखौ ओरैनो फोजोबनो सानोब्ला जानाय नङा जोंनि ओंखारफिनलांनायनि आन्दोआवबो मायबा मोनसे बाथ्रा थाखोमानो हागौ गतिके जोंनि बाथ्राखौ मिथिनोब्ला जोंजों सावरायनो नांगोन बुजिलायनो नांगोन बेखायनो सावरायनायानो देरसिन खामानि जों सावरायलांबाय थागोन सरकारा सानसेब्लाबो जोंखौबो गनायनो नांगोन बेबायदि हिसाबै जोङो सिन्था खालामनानै दंथ'यो बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन बायदि रोखोमनि मबाइल ग्लास मबाइल टेम्पार मबाइल चार्ज हेडफोन पेन ड्राइभ मेम'रि आरो मबाइल बेटारि कम्पिउटार माउस कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम